खुलुमबाय बयखौबो बे गासै मोनथाय इउटुब चेनेल जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो खुलुमबाय। अब्ला फै लोगोफोरजों इसोरनि बोसोनखौ जों सोलोंदिनि इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनानै जों बिनि बोसोनखौ जोंनि जिउआव जोंनि गोरबोआव जों सोनानै लानि। मानोना नोंथाङा जोबनायाव बै सोरगो रायजोआव आफा इसोरजों मोनसे आसा दङ। बे आसाखौ जोङो मोनहैनो थाखाय जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनि आरो जोङो जिउआव जों बजबनानै लानि। अब्ला आङो बाइबेलखौ फरायनायनि सिगां आङो नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, नोंथाङा बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानैहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। मानोना नोंथाङाबो सासे इसोरखौ गिग्रा, बेनिखायनो नोंथाङाबो बे चेनेल दुआरै नोंथाङाबो बोखांजानायनि मोनसे मोन्थाय दङ आरो नोंथाङाबो बै सोरगो रायजोआव थांनायनि मोनसे हाबिला दङ। बेनिखायनो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो। अब्ला आङो बाइबेलखौ फरायनानैल' होगोन, नोंथांमोनानो बिजिरदो। बे फरायनायाव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला अन्नानै आंखौ निमाहा खालाम। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय लुकासनि 4:36 सिरिनिफ्राय लानानै 37 सिरिसिम। गाहाम लुकासनि लिरहरनाय 4:36 सिरि आरो 37 सिरिसिम। 36 सिरिनिफ्राय लानानै 37 सिरिसिम जिसुनि मुङै आं फरायनि। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, बादुआ जिउ गोनां मानसि। अब्ला बियो गालिलनि काफारनाहुम नोगोराव ओंखारलांदों आरो बियो मानसिफोरखौ साबातनि दिनाव फोरोंदों। मानसिफोरा बिनि फोरोंनायाव सोमोनांदों, मानोना बियो इख्तियारजों रायनायमोन आरो खुलुमग्रा न'आव बादुआ जिउ गोनां सासे मानसि दङमोन आरो बियो गेदेर रावजों फज्रिदों, ओइ नाजारेथनि जिसु, नोंहा जोंजों मा खामानि दङ? नोङो जोंखौ संहार खालामनो फैबाय नामा? आं मिथिगौ नों सोर, नोङो इसोरनि बि गोथारानो। जिसुआ बिखौ सिगिनानै होनदों, सिरि था आरो बिनिफ्राय ओंखारलां। अब्ला बादुआ जिउआ बिखौ गेजेराव गारनानै बिखौ मुंबो गाज्रि खालामालाबा बिनिफ्राय ओंखारलांदों। आरो बयबो सोमोनांदों आरो बिसोरो गावजों गाव बुंलायदों, माबायदि बाथ्रा बेलाय? मानोना बियो इख्तियार आरो बोलोजों बादुआ जिउफोरखौ थोनो आरो बिफोरो ओंखारलाङो आरो बियो सारिगिदिं हादर मानियाव आराव जादों। जिसुनि मुङै आमेन। अब्ला हामबायसै, इसोरनि बोसोनखौ बेयावनो आङो फरायनानै दोनबाय। नोंथांमोनानो बिजिरनानै नायबानो जाबाय। इसोरा बाख्नायजाथोंसै। गोजोन्थों।